नोंनो फैसा नांगौ जों माबा मोनसे खरस जादों जों दिहुनना होगोन फंबाय मिथिबाय बिदि खालामनाङा जों जुलि 65 नं LSC आसाम बिधान सभा समस्तियाव BJPनि उदखारि BJP हान्जानि दैदेनगिरिफ्रा दादागिरि ओरैबायदि माने दुंहाव थासारि सोमजिदों रायजोफोरनि गेजेराव आरो BJPनि मावथिफोरनि गेजेराव थ' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव नैबे समाव मोनसे आपडेट लाना फैदों राजखान्थियारि नोंथांमोना जोबजासिम नायनायाव ओरैबायदि मोनसे थासारि खालामगासिनो जाय BJP हान्जाया BJP दोलोआ थ' जाय इन्डिपेन्डेन्स केन्डिडेट माने उदां बिजाथि अनसुमा बसुमतारीनि सायाव गाज्रि रोखोम गाग्लोबदों आरो बिथांखौ दम होदों धमकि होदों स' बिथाङा बिसायख'थि फोसावनो थाखाय अधिकार गैया जाहैदों दा BJPनि माखासे दैदेनगिरिफ्रा लामायाव बेंथेनानै धमकि होदों बुंदों आरो बेजों लोगोसे दा जाय BJPनि मावथिफ्रा रिलि खालामनो थांनायाव थ' माखासे धमकि होनाय बाथ्राखौ लानानै ढेकियाजुलिनि रायजो राजाफोरा BJPनि मानसिफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ होसोदों बुदों दा नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो मोजाङै फिल्डआव ओंखारनानै खामानि माव नोंसोरनि गासिबो दादाबाय जिरायजोब्बाय मानसिफोरखौ बिपिएफआनो जोंजों गिदिंगासिनो दङ दा बड' एलायन्सआव एनडिए सरकार नों माने बिदि गुबुंले खालामबाय थाखो नोंनो फैसा नांगौ जों माबा मोनसे खरस जादों जों दिहुनना होगोन फंबाय मिथिबाय बिदि खालामनाङा जों दुखु मोनो मिथिबायना दुखु मोनो बे ओनसोलाव बेसेबां मानसिफ्रा अरुनदय मोनाखै नों मिथिगौ दिनै नों गुबुंले खालामबाय थादों नों मा होफैनो हादों नों मा होफैनो हादों नों मा होफैनो हादों दिनै बिनिफ्राय मानो नों भटखौ गोदाव सोराव खालामनो नागिरबाय थादों मानो गोदाव सोराव जाया नों देरहागोन माबोरै खौसेथि जाखो हारिया माबोरै खौसेथि जागोन हारिया बुं माबोरै खौसेथि जागोन हारिया नोङो निर्दलीय मानसि नों बाव फैनाङा जोंनो रायजोआ निर्दलीयखौ नाङा मिथिबाय बुजिबाय दा नोंसोरो बिपिएफ हिसाबै निउट्रेल था बिपिएफआ निउट्रेल जाजोबनानै दङ दा मिथिबाय नोंसोरथ' बिपिएफ नङाना दा नोंथ' सलायनि इन्डिपेन्डेन्ट गणतन्त्र दं नों जोंनि जायगायाव साबि बेयाव दलं फैदों BJPनि थाखाय फैदों बाव कारेन्ट फैदों BJPनि थाखाय फैदों बाव सेंग्रेबेल लामा जादों BJPनि थाखाय जादों आबैयाव खैथा हस्पिटाल गायदों बेयाव खैथा गायदों गासिबो BJPनि थाखाय जादों दे बुं नों मा होफैनो हादों आरो नों मा दायो नोंजे फैसाखौ बुंबाय जों दायो हानजा सुरनो थांगासिनो दङ सोरबा बिखुङाव थाव फुननानै थाखा लागायखागोन थांगासिनो दं जोङो जों जाबाय BJP रावखौबो हाबहोआ हादान एरियायाव जाथाया जोबोद गाज्रि थ' पार्टिनि गेजेराव आरो रायजोनि गेजेराव जे जालांनाय जाथाय जोबोद फारागथि दङ थ' दिनै बर'फ्रानो जायफोरा इन्डिपेन्डेन्स जाय अनसुमा बसुमतारी जाय उदां बिजाथि बिथांखौ दम होग्राफ्राबो BJPनि जा बर' दैदेनगिरिफ्रानो लिडारफ्रानो बा सापर्टारफोरा आरो ओमफ्राय जायफोरा दिनै रायजो राजाफोरजों होसोजाबाय बुजाबाय बिसोरबो बर'फ्रानो दिनै नोंथांमोना मिथिगौ आसाम गभर्नमेन्टआ गोबां बोसोर ढेकियाजुलि एरियाखौ सालायगासिनो दङ अशोक सिंगला बे एरियाखौ नायगासिनो दङ केबिनेट मिनिस्टार जानानै नाथाय दिनैसिमबो बैबायदि जाय ढेकियाजुलि बायदिनि जेंनाफोरा बा सनितपुर जिल्लायाव बेसेबां दिनैसिमबो
माने दुखु जारलानि गेजेरजों सैनांबाय थादों दा बेखौ लानानै जायफोरा दिनै पलिटिशियान जाय नेशनेल पलिटिक्स पार्टियाव थानानै गावसोरखौ माने दादा देखायनानै बा गरसे गरनै मोनजानायखौ लानानै बिथांमोना दिनै रायजोनि सिन्था खालामाखै रायजोफोरखौ दम होनो थांदों बा सोरबा उदां बिजाथि गसंनो थांनायखौ बिथांमोना दम होदों दा बेफोरो राजखान्थियारि माखासे ओरैबायदि गाज्रि थासारि थ' राजखान्थियाव बयहाबो मोनथाय दङ उदां बिजाथियानो जा बबेबा मोनसे दोलानो जा भट बिहैनायनि रायजोफोरनि सिगाङाव गावनि खेमथाखौ फोरमायहरनायनि गावनि जिथु अबगताखौ रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिहैनायनि बे बयहाबो अधिकार दङ नाथाय जिथु बिजेपि पार्टिनि जि आखल जिबायदि आखु दिन्थिदों बिथांमोनखौ रायजोफोरा सासन खालामनांगौ आरो बिथांमोननि फिननायखौ रायजोफोरासो होनांगौ दिनै नोंथांमोना नुदों बे गोबां गिदिर गाज्रि मोनसे थासारि सोमजिदों बेखौ लानानै एसे सिन्था खालामनांगोन जायफ्रा दिनै सनितपुरनि रायजो राजा बिथांमोना सानै हयै सोरबायदि बिजाथिया मोजां जागोन सोरखौ होनांगौ गोदानखौ होयोब्ला मोजां गोजामखौ होयोब्ला मोजां दा गोबाव समनिफ्रायनो जेरैबायदि खस्थ' भुगिनानै थानांनाय दिनैसिमबो खस्थ' भुगिबाय थानांदों दा बेफोरखौ नोजोर होनानै बयबो खौसे जानांगौ मोजां थासारिखौ लाबोनांगौ दा जिथु बिजेपिनि दमखौ नुदों बे ओरैबायदि माने गाज्रि आरो बेफोरबायदिजों जोंनि बर' हारिया बा बैफोरबायदि माखासे गोलैनाय एरिया गामिफोरा मालाबाबो जौगानो हानाय नङा बेफोरबायदि दादागिरिजों नुबाय दादा खालामनानै बिथांमोना भट आदाय खालामनो नागिरदों नाथाय बे साक्सेस जानाय नङा